Sao long sao tổng với là phun thư. Sunna gitu Pak. Awal kan ya. Kan semua apa nih kar ya? Kanal payment tahu kebagai dengan. Baik, semua dia orang. Jeng jauh kami kotna, norok saya mangkal kotna sini driver rok, reserve hai ini wo, kira kuno pala bangga wo ke kasus bujak mani, abang ya kalau taisa pantok hai kami wo bare kelai kasus bujak mani bagai, abang ni bagai ni sini, kana wo paja sini society ini affair bagai ni bagai. जों एफआर बक्लायका बा एफआर क्लाइफानो जों साका जों ड्राइभार अफ जगनो गारि रक चालक दंना नांमानि बागै जों जे मानसा आ बर' रकनो होना सरासन टाइम रखा होना नै बिसिङनो बरकनो रमैना हारै बरक बाय ख्लायै जे बुजाकनाय बुनाय तामुक गथना गतिका आबनो खाहाम के सराय सराय के साइमा लायमानि यागलो बै मेचुएल इनानि बागैबो जों नो रिक्वेस्ट खालायो खरगु जोंनि मुंगैनो रक जागो जों खरग बुरै नि मुंगै एफआर खालायका ताइ कायसा के गारि खुंजा आबखौ जों बुं मालिया तामके गारिनि आ जे गारिनि रेजिस्ट्रेशन नाम्बार जों नारजा दंवा आमबाय लायै अजागाव जों एफआर गारि खतम गारि हिनाके जों सेमाका वेक नर गारि अच्छा सार नर और जे केस र फायो नि माने अब ब थाना अमको तो ताकारजला पिएस जों ताकारजला पिएसओ फायै जोंनि जे प्रब्लेम मोन न जोङो सल्युशन खालायरेदि नै अबनि बागै जों दिनै एफआर माखले अच्छा सार के ताबो मेन फेक के बो जितलो अब बो जगह बुलाय अब बुलाय माने इनखा yang गंग्रे मल समदि कि हायो कैसा अको तंना पिकनिक पॉइंट आंबो सासुमै आं थांया को बांगु लुया आलिबा बायला बांगा बखा नागा आ जगह पिकनिक पॉइंट तंगनि खनाका आरो दै कसारबो तमार रुम खायरो गारि खायरो तंखंके आरो बरनो रिजार्भ खालाम थाखाता बरनो रिजार्भ खालाम थांगा गाय रिजार्भ थांगै आ जगाव गथना कि सांलायखायनि खनाव ओमफ्राय आरो नि जे दुसकारि बरके सवाक नंजाक गाय जों ड्राइभार को तो गारि दं नागा जे थांनाय रक हयतो बरक पिकनिक से थांगंके एन्जॉय दक लायकेना फिरक पुरुंगांके आ बुरिबो सारनो किसा मिसा याग्रखानि खनाका आबुनि यागलो हंगांके जों ड्राइभार माना खायकिनिके बरनो बुखा आपिटा गे ठीक আছে आरो सुबुय पाइखा हायफोर थामसि पाइ जायगांके तेसे बार कासुय बुखा आबा हायता गे तामनि बागे आसु बनो आ ड्राइभार रनोबा कासुय बुना नांखा आमतै चिनि वान सुक नंता गे आबुनि बागे सिं क्लियर मुसिया बागेनो आमा हाय जे कासुमानि आबो हेवी वेट मानि रगै बुमानि आबो रंको तो जों साना थांगाबो एटेम्प टु मार्डार सख्लायो अबनि बागैनो जों अबनि बागैनो दिनै अ ताकारजला पिएसनि आन्दाराव खबजाक माबा नाके जों नासिगै थांगाके चिनि एमडीसी एमएलए बो अर निं माबा बरक बाय कक सालायमानि याबलो न बरक बसनो साका नरक निंगे कैसा जस्ट फॉर्मेलिटीज बागै नरक कैसा एफआर खालायदि जों चिनि एमएलए बाय कक सालायमानि याबलो आबा हायकेनो दिनै जराव जों फायै borongni munggai borongno verification thaika boroni ke जों जत साइमाका साइमामानि यागलो जों अ जागाव दिनै चिनि
तागारजला पिएस फायै एफआईआर खालायबाय दा जों तो फानो जोंनि ओसि बाय कक सालायमानि याब्ला जों एकदिन चरा सानता एकदिन बिसिङाव बरक फायै जुदि न जोंबाय गाहाम हामया कक सालायनो नि रेडि दङ बिके जों रेडि न तामखाय खोना नि बिसिङाव हमखांके बरक फायांके अब एफआईआर गै केस ओंखारजोनाय केस गै थांनानै जों आपिल खालायबाय सारनि सिनेमा आं के कुमलुंनि रिसार्च ससाइटिनि सेक्रेटारि आंनि मुंखौ प्रशान्त ओमफ्राय आंनाव दङ प्रेसिडेन्ट जों प्रेसिडेन्ट बाय बोसोर थांखा आबाय के जों गथ' कुमलुंनि रिक्सानि एक्जिकिउटिभ कमिटियाव दंबाय आच्छा मोजां हामबाय